नोंसोर फैगोन ना फैया दिनैलाय? थांनाया थांगोन र' दा नाथाय दानो थांथ'वा जों दासो सफैखादोंना बेनिफ्राय एसे बेरायगोनबो आब' दिसाखौ बै दैमासिमबो लाना थांनो नागिरदों एसे बेरायनो एसे गोबाव जागोन आदा आं ओंखाम संना गारबोखांदों दे ना ओंख्रि दङ बेनिफ्राय दावदै एवनाय दङ। औ दे होमबालाय आब' दिसानि साहा फुदुंनि र' दासो सफैदोंना। दे बारहुंखा फन खालामदों मा बुंदों माला थांगोन होनना सोंदों आं थानो सुखुवाखैना हारसिं माने आदाया हारसिं थाखायाना न'आव बेनिखायनो सुखुवा मोनो बियो। नोंखौ गोसोखांदों खोमा आब' दिसा थिग फाग्लिलाय मामा बुंबाय थायो। आं मोनसे खोथाखौ बुंदों दे आब' दिसा गाज्रि मोनगोन नामा नोङो? मा खोथा? आदा बारहुंखाया गाज्रि नङा मोजाङानो। बेनिफ्राय माने मोजां आरो आदा बारहुंखाया नोंसोर सानैखौ समायसायगोन। थिग फाग्लिलाय मालायबा बेसे मोजांखा फरायनायखा न'खराबो मोजां जोंफोर बायदियालाय बेफोरखौ साननोनो हाया बेफोरबायदि सेंग्राखौ। आरो बारहुंखाया मोजां आं मिथिगौ मोजां सेंग्रा जाय सिख्लाखौ मोनो लाखि आरो बे सिख्लाया जाय सिख्लाया माने बारहुंखाखौ मोनगोन आरो बे लाखि जागोन आरो अनसुलाबो मोजांबो माने मोजां आरो फरायनायबो बे लाखि सिख्लाया नों जानो हाया आरो नोंबो मोजाङानो आरो मोजां बिहामजो नोंनिख्रुइलाय अबावथ' मोजां सिख्ला मोजां बिहामजो मोनगोन नोंलाय मोजाङानो माथो आब' नंगौ नामा? हारसिंनो मा खालामनो मामानो मोन्दों सगावनो थांना फैनोसै र' आं एसे टाउनाव बेरायना फैनि थान्दाबो लाना फैनि थान्दा जोबजोब्बाय बोथोरा दिनै गुदुंथार बेसेबा थान्दा लोंनो लुगैदों आं थान्दायानो गैला फ्रिजआव लाना फैनि र'। नै साहाया माथो मोनसेल' लाबोदों नोमबाजैनिलाय अबाव? लाबोआखै आं नोंल' लाबोदों। लाबोनांगौ नोमबाजैयाबो लोंगौमोन। साहासो लोंगोन ना मासो लोंगोन आंलाय मा मिथिगौ। जागोन दे आं फुदुंना लोंगोन दे। मानसि सानै दङ खापसेल' साहा लाबोयो नामा? थां फुदुंना लायथां। नोमबाजैयाबो लोंगोन ना साहाखौ? नाङा दे आं फुदुंना लोंगोन आरो माने आं लोंनोबो गोसो गैखाया साहा दा। मानिबा दरकार नांदों आंहा साहा फुदुंबाय थानो खामानि गैया नामा आंहा खामानि गैया नोंसोर साहा फुदुंबाय थानो सासे होनलाय सासे बुंलाय फुदुङा आं रावनोबो गावबा गाव फुदुंना जाहैथां फुदुंना लोंहैथां जा जानो गोसो जा लोंनो गोसो आंनि सिगाङाव बुंबाय दासै आंनि सिगाङाव बिदि बुङो आरो नोंथ' जेबो खामानिखौनो मावखाया दिनै साहा कापसे फुदुंनो होबाय बेखौबो एसेबां रागा मानसियानो जेबो मावखाया बेबायदिखायनोथ' आं जेबो मोना होखाया नोंसोरनो आं हाजारखि जेसेबां खामानि मावा मानो जेबो मुङानो गैखाया जना थानायल' नुयो खाथिबाय थानायल' नुयो ओरैनो थाबाय थानायल' नुयो मबाइल दांबायल' थानाय नुयो नोंसोर आंखौ फुङा दसे थोरसिबो सुदों आङो आरो दा साहा फुदुंदों बे खामानि नङा नामा नोंसोरलाय माथो आंखौनो खामानि थिनबाय थागोन नामा नोंसोर मा फुस्ला नामा उल्था फिननाय होआबा जाया नामा नोंना सिखिरि नोङो देरबायथ' उन्दै गथ' उन्दै सिख्ला नंला नोङो फिसा फिसा खोथायावनो बेबायदि रागा जोंनाय फिसा फिसा खोथायावनो नांज्लायनो आरो जों बेयाव सानैबो दङ नों साहा कापनै लाबोनांगौ होननानै मिथिखागौ आरो लाबोआखैयानो दे नोमबाजैया गावनो फुदुंना लोंगोन होननानै बुंबाय आरो आं बुंबायानो दे लाबो होननानै बेयावनो एसेबां रागा जोंनांगौ मा जाखो बेखिनि खोथाखौ नों मोजाङैबोथ' बुंनो हागौ रागा बुंब्लासो खोथाखौ बुंनाय जायो नामा एसेबां लेक्सार दा होसै आंखौ गावबा गावनि गियान गावबा गावनियावनो लाखि आंखौ फोरों दा फैसै सिखिरि बे नै साहाफोरा लोंनोबा लोंदों नाबा गार' जेब्लाबो दायनिगिरिया आंनोल' दे आंनो गाज्रि आंनो मोजां नंखाया आंखौ सैखाया नोंसोरो सिखिरि बिदि नङाथ' मानो रागा जोंदों नोंथ' जेबोखौनो बुंखानाङा नोंनि थाखायनो रायजायो आङो ओरैनोथ' साहाखौनो लोङा दिनैलाय माथो लोङा होननानै बुङाखै जेबो नङा दे आं लोङाना साहाखौ आइया लोंगोन आइया बुंफ्लांबाय दे जेबो नङा दा खोब मोजां जाना देखायसोदों मोजां जाना बेयाव आइनि सिगाङाव मोजां जाना देखायदों नोङो बिहामजोआल' मोजांखा आंखौलाय अबाव सैनो बिहामजोखौ सैगोन आरो लैथोखौ सैगोन लैथोआबो जेबो जाया नालाय आंनि जेबो जायो नालाय आं बायदि सासे दंखायो नालाय बेखौसो मोजां मोनखागोन बेनिखायनो बेखौ मोजां मोनगोन नों बिहामजोखौ मोजां मोनगोन फिसालाखौ मोजां मोनगोन बिसोरबो गासिबो मोजां मालायनि फिसाफोरखौ अनगोन आंलाय मा आं मालायनि सिखा फाननोसो बाख्रा जाबाय आं बेफोर न'आव आरो खोनासं दिनैनिफ्राय आंखौ जेबो मावनो होखानाङा नोंसोरो साहाबो फुदुंनो होनाङा थोरसिबो सुनो होनाङा सिथ्लाबो सिबनो होनाङा जेबो खामानि मावनो होखानाङा आंना मुंथ' मोनखाया आङो मावबाबो थिनखानाङा आंनो मावनो खोन्थाखाबाय आङो मावखायाबो नोंसिनि खामानि सिखिरि सिखा बुंबाबो खोनासंला खोथाफोरखौनो मानसियानो मानो बिदि जाखोथाय उन्दैयाव एसेबां मोजांमोन जेसेबां देरदों एसेबां आखलफोरा गाज्रि जागासिनो बिना मायबाफोर टेनसन जादों नामा सिखिरिना बेनिखायनो बेबायदि केस जादों मोनथिया मा टेनसन जागोन बेयालाय मा टेनसन दङ आरामसे मोनजादों मोनलोंदों फैसा थाखानि जेबो माबा प्रब्लेम गैया नांगौ बायदि बिफाया होयो जोंबो होयो बिब्लानो होयो मा दंबावो फोरनियावथ' गावहा गोसोआनो गैखाया माथो जागोन टेनसनसो मोनो आङो बिखौबो सानफ्लांबा खामानि दामानिबो जेबो रोङा खामानिखौथ' जेबो नङा दिनै फरायफुनाय गथ' एसे एला रोंबाबो जायो नाथाय फरायनायाबो बिनो
आरो खुखायाबो बिनो बाथ्राफोरखौनो एसेबो खोनासंनो नागिरा देनां हाबा जाब्लाबा मा जागोन माबायदि हौवा मोनगोन माबायदि बिहाव बिखुनजो मोनगोन माबायदि संसार जागोन बियो बा दिनै बेसेबा डेन्जार गोसालै सान्दुङा थाबायनो हाया मोनलायदों सान्दुं गोसायाव साथाबो लाबासै आरो 40 डिग्री सेलसियास थांबाय नामालै दिनैबो गरमालाय दाख्लैबावैबो 38मोन दिनै 40 बायदि मोनदों आं दाख्लैनिख्रुइबो गरमलै प्रेसार गोनां मानसिया गरमावनो थैगोन माथो बा फिलफिलि गारिबो गंसेबो फैयाखै माथो दिनै गरमावनो ड्राइभारफोराबो सुट्टिसो लाबाय नामा दिनै बांसिन गरमखाय थाबायनानै थांसै बेबायदि नेबाय थानो हाला सान्दुं गुसुयाव बाब्रे क'क्राझारावलाय बांसिन गरम नामायलै गामियाव इसिबां गरम मोनाखैमोन दिनै बिराद गरम माथो लामाखौ बारखानो र' बे गारियाबो नेदों गुबुन गारिबो गैया बे गारिया लाखिनायावनो बारना लानो लामाखौ सान्दुङा गोसाथारलै खर' गिदिंनाय बायदिसो मोनबाय माथो आङो सर आप सो गए क्या सर उठो सर सब खत्म गुठाल सब खत्म हो गया इन लोगों ने हमारे साथियों सब लोगों को मार डाला अब हम सिर्फ दोनों ही बचे और हम दोनों भी मरने वाले हैं नहीं सर हम नहीं मरेंगे हम इस तरह से हार नहीं मान सकते सर हमें हिम्मत करना होगा सर हमें यहाँ से भागना होगा कुछ भी करके सर हम इन लोगों के हाथों में नहीं मर सकते सर ये लोग भी ज्यादा लोग नहीं है सर सिर्फ 5-6 लोग हैं बाकी सारे दूसरी जगह पे हैं यहाँ पे सिर्फ 5-6 लोग हैं सर हम हरा सकते हैं सर हम दोनों हरा सकते हैं इन लोगों को हमें हिम्मत करना होगा सर हमें इन सबको मार के यहाँ से भागना होगा सर नहीं गुठाल सपनों की दुनिया में जीना बंद करो हम अब कुछ नहीं कर सकते मुझसे तो चला भी नहीं जा रहा है ये लोगों ने इतना मारा और मारने से तो मार अभी देखो हम लोग को बांध के रखा है हम कैसे जाएं हम इस रस्सी को कैसे खोलेंगे हम हार गए गुठाल हम मरने वाले हैं हम इन लोगों के हाथों मरने वाले हैं इस रस्सी को कौन खोलेगा ये रस्सी हम मरने वाले हैं सर आप ही ने तो कहा था हिम्मत नहीं हारना है हम हिम्मत नहीं हार सकते सर हम ये रस्सी खोल सकते हैं हम थोड़ा ट्राई करना होगा सर प्लीज आप भी ट्राई कीजिए मैं भी ट्राई कर रहा हूँ अभी यहाँ पे कोई नहीं है सब लोग कहीं गए कहीं जा गए कहीं चले गए ये लोग अभी कोई भी ड्यूटी पे नहीं है सर प्लीज ट्राई करो रस्सी को खोलने की ट्राई करो सर मैं भी ट्राई कर रहा हूँ सर ट्राई करो प्लीज नहीं ये लोग दूर नहीं गए ये लोग पास में ही है ये लोग हमें देख रहे हैं मुझे पता है ये लोग बहुत चालू है ये लोग हमें देख रहे हैं नहीं सर मैंने देखा ये लोग कहीं जा रहा था तो क्या हुआ हम रस्सी नहीं खोल सकते जरूर खोल सकते हैं सर नहीं अब मुझसे नहीं होगा मेरे बच्चे मेरे बीबी मेरी माँ सॉरी मेरे बच्चे राहुल सीता माँ रोहन मधु सॉरी मैं और तुम लोग को नहीं देख पाऊंगा मैं और नहीं आ पाऊंगा शायद मैं आज ही मरने वाला हूँ सॉरी आई एम सो सॉरी सर आप इस तरह से हार नहीं मान सकते सर आप मेरी तरफ देखिए सर आप मेरी आंखों में देखिए सर मेरी तरफ देखिए सर आपके घर पे आप घर में जरूर जाएंगे आप अपने बच्चों को अपने माँ अपने बेबी सबके पास जाएंगे आप हिम्मत मत हारिए सर प्लीज गुठाल अगर हमने ये रस्सी खोल भी दी
तो ये लोग सारे जगह पे फरे हुए हैं। रास्ते से फिर से हम लोग को ये लोग पकड़ के ले आएंगे। यहाँ से जाने के लिए कोई रास्ता नहीं है। हम बचने नहीं वाले। अगर हम रस्सी खोल भी दें, हम नहीं बचने वाले। सर, जब तक हम जिंदा है तब तक हम लोग को ट्राई करना होगा। हम जवान है, हम फौजी है, सरकार के लिए काम करते हैं, हम अपने देशवासियों के लिए काम करते हैं। हम इस तरह से हार नहीं मान सकते। हम शहीद हो जाएंगे, लेकिन हम इन लोगों के हाथों से इस तरह से नहीं मरेंगे। और हम मरने के बाद भी शहीद नहीं कहलाएंगे सर। ये बुज़दिल होगा हम लोगों के लिए। शहीद वो होते हैं जो युद्ध में मरते हैं, लेकिन ये युद्ध नहीं है सर। इन लोगों ने हमें पकड़ के रखा है, और पकड़ के जो रखता है ये युद्ध में नहीं होता है। इससे हमको जाना ही होगा। ठीक है, मैं ट्राई करता हूँ। तुम भी जल्दी से ट्राई करो और चारों तरफ आके अच्छी तरह से देखना, कहीं कोई देख तो नहीं रहा है। जी सर। क्यों ना बापेति रुंखौ बख'नो हानायब्ला हे आफा इसोर बोराइ बाथौ, एसे नायहर आंखौ, एसे नायहर जोंफोरखौ। हे शिव बाबा, भोले बाबा, एसे नायहर। गेवलै दिदुंगेव, इसोर एसे सहाय खालाय आंखौ। बिसोरनि आखायाव थैनो गोसो गैया, बेबायदि थैया आङो। सोर मानसि गोलैना दं बे लामायाव? खाथि खाला रावबो मानसिबो गैया माथो। सोर मानसिथाय बियो? सान्दुं गोसायाव प्रेसार थिखांनानै गोलैना थायाखैथ' बे मानसिया। हुस गैमारा माथो मानसिया। सोर मानसिथाय बियो? मोखाङा बथिना दं, सिनायाखै, नुवाखैबो। ओइ सिखारलाय। बाबा? बेथ' बाबासो। आदारनि बिफा बाबा। बे बाबाया माने आंनि बाबा नङाबाबो माने आदानिथ' बाबामोन। बेयाव बेबायदि गोग्लैना दं। मा खालायदां? मा खालायनां? आंनि जायखियानो जाया मानो सोमोन्दोआव, नाथाय बे आदानिथ' बाबा बिफामोन। आरो बेबायदि गोग्लैनानै दं। आं दा मा खालायनो बिखौ? हेल्प खालायनो आइखौ फन खालायना बुंब्ला आइया हेल्प खालायनो होनाय नङा। बे मानसिखौ बेबायदिनो लामायावनो गारना थांनो होगोन आइया। आइया ओरैनोबाबो बे मानसिखौ सैखाया, बिनि मोखांबो नाया होननानै बुङो। बिनि मोखां महर नायनो गोसो गैया, बेखौ सैखाया होननानै बुङो। आइखौ जुदि फन खालायनानै सोंहरो आङो, बे आदा रौनिनि बाबाखौ, बिफाखौ आं गोग्लैना थानाय नुदों लामायाव, मा खालायनो होननानै जानाय नङा। आइया बेखौ मदद खालामनो होखानाय नङा। सिखारलाय, ओइ सिखारलाय बाबा, माने दादै, ओइ सिखारलाय दादै। आंखौ खोनादोंना नोङो? आंनि माथोखौ खोनानो हादों दा दादै? गैया, बेयो सिरि मोनाखै। बियो गरमावनो प्रेसार दं खोमा मानसिया। गरमावनो बेबायदि गोग्लैना थादों बियो। लामायावबो सासे मानसिबो गैया मदद लानो। हस्पिटालाबो गोजान जागोन, खाथि खाला गारिबो गैया। आंनि न'आव लांनायानो हामगोन नामा? जोंहानि न'आव लांनायानो हामगोन नामा? खाथियावनो। दादै प्लिज सिखारलाय दादै। मा खालायनोदां बे मानसिखौ लामा गेजेराव बेबायदि गारना गालांनो, नि न'आव लांनो? आं जुदि बे मानसिखौ न'आव लाङो, आइया रागा जोंगोन। आइया जुदि माबोरैबा मिथियो बिनि सुथुरखौ आं न'आव लांनानै मदद खालायदोंमोन होननानै, आइया आंखौ बेसेबा रागा जोंगोन। नाथाय फारसेथिंजाय नायनो थांबोला बियो आदा रनिनि बिफाबो, आंनि बिफा नङाब्लाबोथ' आदा रनिनि बिफा। मा खालायनोदां आं?